आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुलनि गोदान केम्पासाव दा गोबां रायजो राजाफोरानो बे गोदान जायगा सोलायनायखौ लानानै गोनो गोथो जानानै दङ। दा बे गोनो गोथो जानायाव बिथां बे कलेजनिनो गायसनगिरि बिथांनिफ्राय आं माखासे बाथ्रा मिथिनानै लानि। जोङो माखासे उसुबिदानि थाखाय जिहेतु जोंनि सिगांनि केम्पासमोन रौतानि जितु केम्पासमोन बेयो अल बड' वमेन वेलफेयार एस'सिएशननिसो मोनसे बिसोरनिसो अफिसमोन। दा जों बेखौ भारा लाथ'नानै सोलिदोंमोन, नाथाय जोंहा बेयाव जायगायाबो गुसेब जानायलाय माखासे उसुबिदा नुजाबाय आरो बिसोरनिबो जिहेतु मोनसे संगठननिसोमोन बिसोरनो नांगौ जानायलाय जोङो जायगा सोलायनायखौ थि खालामबाय आरो बे जायगा सोलायनायखौ जोङो रौतानिनो बज्राजार एरियायाव थानाय बज्राजार गामि एबा एरियायाव थानाय मोनसे सिमन्त बर' बिथांनि जायगा ओरैनो गोलैसोनानै दंमोन जेथिया बेजों जोङो रायलायनानै बेयाव लाबोनो थाखाय थि खालामबाय। सोरबा सोरबा गोनो गोथो जानाय जोङो खोनानो मोन्दों जे माजबाटआवसो लांसिगोननो माबासिगोननो होननाय बेबायदि, नाथाय बे बाथ्राया सैथो नङा। जोंहा माजबाटआव मोनसे ब्रान्चसो खुलिहैदों, थारमाने सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुला जोंहा गंनै जाबाय। उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गंनै जाबाय, मोनसेया जाहैबाय माजबाटआव आरो रौतानि दंखायो। जायगाखौल'सो सोलायदों जोङो, जायगाखौबो जोङो मानि थाखाय सोलायदों जाहाथे बेयाव जोंहा इनफ्रास्ट्राक्चार आरो मालायनि जायगासोमोन नालाय जोंहा बेयाव उसुबिदा दंमोन। दा जोङो नैबेवहाय पार्मानेन्टलि शिफ्ट जानायनि एबा ट्रेन्सफार फैनायनि थाखाय जोङो प्रसेस बानायबाय। फैगौ जोंहा नैबे दा जोंहा साफा खालामनाय प्रसेसा सोलिगासिनो, जिहेतु गारसोनानै दंमोन हाग्रा दुफावनानै दंमोन, जों बेखौ फोसाबगासिनो दायो। फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तानिफ्रायनो जोङो क्लासखौ स्टार्ट खालामनो हागोन बायदि जोङो बेयाव मिजिंथिदों। आरो जोंहा दासिमबो जिहेतु कभिडनि थाखाय जितु लकडाउन जानानै दङ बिसोरनि दासिमबो क्लास खालामनायनि अनुमति मोनथ'वाखै, नाथाय जोङो सेप्तेम्बर दानाव पारमिसन मोनगोन एबा सरकारा क्लास खालामनो थाखाय बिथोन हरगोन होननानै जोङो बयबो मिजिंथिनानै दं। बेनिखायनो जोङो आसा खालामो फैगौ सेप्तेम्बरावनो जों बेयाव हाबफैनानै गोदान सेसननि जितु फार्स्ट इयारनिफ्राय लानानै क्लास खालामफैनो हायो। ओमफ्राय आरो जोंहा लोगोसे सेरेगा फाउन्डेसन सेनियर सेकेन्डारि स्कुलनि आन्दारावनो जोंहा स्कुलबो दङमोन, नार्सारि टु केजि, बेखौबो जोङो बेवहायनो लाबोजोबनानै क्लास होनायनि बेब'स्था लागोन। जिहेतु जोंहा बे केम्पासनि आन्दाराव बहुद जायगा दंखायो, क्लासरुमनि आंखाल गैया। आरो बेजों लोगोसे जोंहा देग्लाय थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजादोंमोन, नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जोङो स्टार्ट खालामनो हायासै। डिग्रिनिबो प्रसेस देग्लाय खालामनाय जादों। देग्लाय आर्ट्स, साइन्स, कमार्स बे मोनथामबो स्ट्रिमखौ जोङो देग्लायनिफ्राय आबुङै होफुंनो लादों आरो एडमिसनबो सोलिगासिनो दं। अलरेडि साबासो एडमिसन जाबाय डिग्रियावबो, बेयाव सन्देहनि खोथा गैया। आरो सोरबा सोरबा साननो हागौ बेवहाय गोदो जुनियर कलेजमोन दा बोरै स्कुल जाखो, बोरै कलेज जाखो, नाथाय बे बाथ्राया ओरैबायदि निउ इडुकेसन पलिसिखौ लोब्बा होनानै जिहेतु माने जुनियर कलेजनि पारमिसन गैला। जोङो नंगौ सिगाङाव जों जुनियर कलेजनि नामावनो पारमिसन मोनखाबायमोन, जोंना रेजिस्ट्रेसननि प्रसेस सोलिगासिनो दंखायो। नाथाय गभर्नमेन्टनि नटिफिकेसन बायदियै जुनियर कलेजखौ सोलायनानै सेनियर सेकेन्डारि स्कुल लिरनांगौ होननायलाय बे बिथोन बायदियै जोङो सेनियर सेकेन्डारि स्कुल बानायनाय जादों। जिहेतु निउ इडुकेसन पलिसि मथे मेट्रिक आनजादाबो मोनसे समाव बोखारजागोन, बे रोखा, एबा माने सरकारा बुंनाय माला बोखारजागोन जों बेखौ बुंथ'नो हाया। नाथाय जितु गभर्नमेन्टनि बिथोन दानिया जुनियर कलेजल' जाला, माने 11 to 12ल' जाला, 9 to 12 लानांगौ आरो हायोब्ला स्टार्टिंनिफ्राय। बे हिसाबै जोङो मा स्टार्टिंनिफ्रायनो मा होनगोन नार्सारिनिफ्रायनो जोङो 12सिम लाबाय। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय डिग्रिनि जितु जोङो प्रसेस खालामदों, नंगौ जोङो बेयाव डिग्रिनि केम्पासा पार्मानेन्टलि जाथ'वाखै, देग्लायसो स्टार्ट जागोन नालाय, बेनि थाखाय जोंहा मोनसे आलदा केम्पासनि खोथा साननानै दंखायो। डिग्रिया जोंहा उनावहाय आलदा केम्पास जागोन। नाथाय दायो मा जोंहा मोनसेल' क्लासनि थाखाय जोङो गोदान केम्पास बानायनायाबो साधारन नङा। जिहेतु जोंहा नैबाव सेनियर सेकेन्डारि स्कुलनि थाखायनो जोंहा देग्लायसो नैबाव लाबोनो हादों। डिग्रियावबो नंगौ जोंहा बोसोरनै बोसोरथाम नांनोबो हागौ, खिन्थु जोंहा बेवहाय इनाफ स्पेस दं, डिग्रि सालायथ'नो थाखायबो इनाफ स्पेस दं। ओंखायनो जों बेवहाय डिग्रिखौबो सालायथ'गोन आरो उनावहाय जोंहा मोजां प्रसेस जायोब्ला डिग्रिनि थाखायबो आलादा केम्पास बानायगोन। बेवहाय गोनो गोथो जानांगौ खोथा गैया। आरो सोरबाया साननो हागौ जे गथ'फ्रा उनाव एडमिसन लानानै बरबाद जागोन नामा, एग्जाम होनो हानाय नङा, बेबायदिनि खोथा फैया। जोंहा अलरेडि बेवहाय अफिसियेलि माखासे खामानि जाखानाय दं। थांनाय बोसोरावनो जोङो इनिसियेट खालामखादोंमोन, बे हिसाबै जोंहा गिनांगौ गैया। एग्जामखौ बयबो लिरनो मोनगोन जायफ्रा एडमिसन लागोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव जागोन, बेखौ जोङो रोखा दायो साबसिन होननानै सानो नामा गोदान केम्पासखौ? आदसा बेयावथ' बहुद साबसिन, खारन जोङो सिगाङाव जितु माने टेम्परारि केम्पास बानायदोंमोन बे जाहैबाय आं बुंखाबाय सिगाङावनो आबोबनिमोन। जोंहा बेवहाय माने
कनस्ट्राक्सननि पारमिसन गैयामोन बेवहाय जोङो कनस्ट्राक्ट बानायनो हायामोन बिनि थाखाय जोङो टेम्परारि साथा बेरानि बा गाहायनिख्रुइ फ्ल'र बानायनानै जोङो सालायथ'दोंमोन जिहेतु जोंनाव बेयाव पार्मानेन्ट थानायनि खुनु खोथा गैयामोन नाथाय जोंहा जिहेतु स्कुल लेभेलबो लाबाय फारसेथिं डिग्रिबो होनो नै खोथा फैबाय बे जायगाया थोजासे नंला बे लेखायै जोङो जिहेतु माने नैबाव जोङो पार्मानेन्ट बिनि थाखाय बेयाव जायगायाबो गुवार नालाय जों बेवहाय फैबाय जाहाथे हायार सेकेन्डारिनिबो आरो डिग्रिनिबो जोंहा उसुबिदा जाया आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे दंबावो कम्पिउटार इनस्टिटिउसन जेनेबा जोंहाथ' सिगांनिफ्रायनो कम्पिउटार इनस्टिटिउसनबो सालायबोदोंमोन नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जेरैहाय रुम एभेलेबल नङा कम्पिउटार सेट खालामनो थाखाय जोंहा माने मोजां रुमनि गोनां जायो बेबो इनाफ नङामोन नाथाय जोंहा दायो बेवहाय इनाफ स्पेस दं आं सिगाङावनो बुंखाबाय आरो बेजों लोगोसे कम्पिउटारावबो जों गोदान मोनसे कर्स सोफानो नागिरदों एनिमेसन जेनेबा हमना ला आजिखालि कार्टुन सार्टुननि बहुत सिनेमा नाय नङासै बेबायदिनो कर्स होनाय जागोन आरो बेजों लोगोसे फिल्म एडिटिं भिडिअ एडिटिं जेनेबा हमना ला एडब प्रिमियार प्र बायदि सफ्टवेरखौ लानानै आरो जेनेबा हमना ला कार्टुन माया प्र माबा बेबायदिनो अनेक दङ ना दा बेफोरखौनि कर्स जोङो होनाय जागोन 6 मान्थ भिडिअ एडिटिंना 3 मान्थ जागोन विथ ग्राफिक्स डिजाइनिं आरो माबा जागोन 6 मान्थनि बेसिक लेभेलनि एनिमेसन थागोन आरो 1 इयारनि जोंहा एडभान्स डिप्ल'मा इन कम्पिउटार एनिमेसन एडभान्स डिप्ल'मा थागोन मोनसे 1 इयारनि बेखौबो मानसिफ्रा फैनानै स्टुडेन्टफ्रा गोसो गुदुं स्टुडेन्टफ्रा फैनानै सोलोंफैनो हागोन आरो जोङो मोनसे मिथिबावनो लादों जे NSDC नि आन्दाराव जोंहा मोनसे प्रजेक्ट मोननानै दं जायहा पेरामेडिकेल कर्सेस आफ्टार ओइचएस आफ्टार हायार सेकेन्डारि ना सोरबा बायदिया माने डिग्रि फरायनो सुबिदा मोनासै बा फरायनो गोसो गैला माब्रैहाय माने फरायनानै उनावहाय जब मोनथावना जानो हायो बेबायदि डिप्ल'मा लानो गोसोब्ला जेरैहाय मा दङ लेब टेकनिशियाननि डिप्ल'मा जों होगोन दा ओमफ्राय माखासे एक्सरे टेक्न'लजिनिबो माखासे डिप्ल'मा होनाय जागोन बेफोरखौ जोंनि केम्पासाव फैनानै सोंफैनो हागोन दा बेयाव जोङो सोरबा साननो हागौ बे सार्टिफिकेटआ सोलिगोन ना सोलिया होननानै नाथाय जोंहा बेयाव गिनो गोनांबो खोथा गैया NSDC नेसनेल स्किल डेभेलपमेन्ट काउन्सिलनिफ्राय जोंहा बेयाव अलरेडि प्रजेक्टआ बिसोरनि आन्दारनिफ्राय फैनायाव जोंहा जेबो गिनांगौ गैया दा बेजोंबो जब मानसिफ्रा लानो हागोन आजिखालि मा लेब टेकनिशियान मानसिफ्रानिफ्राय बहुत खम जेरैहाय माने जोंनि गभर्नमेन्ट हस्पिटालफ्राव माने लेब टेकनिशियानखौनो नागिरना मोननो थाङैनि थाखाय जबानो बहुत भेकेन्सि जानानै दं दा बे आं सानो मानसिफ्रा बे कर्सआ एक्सुवेलि 2 इयार्स ओमफ्राय इन्टार्नशिप जिथु कर्स हस्पिटालाव थांनानै प्रेक्टिकेल खालामहैनांगौ जायो बेनिया 6 मान्थ्स नाथाय खायफानियाव नुदों जोङो बेबायदि डिप्ल'मा लानानैबो इन्टार्नशिपनि थाखाय गावबा गावनो रायज्लायनानै लाहैनांगौ जायो नाथाय जोंहा गुवाहाटियाव माखासे हस्पिटालफोरजों टाइप जानानै दङ बेफोर हस्पिटालाव थांनानै माने जोङो साजेस्ट खालामना हरगोन बिसोरो माने गिनांगौ गैयाजासे बेफोरबायदियाव माने इन्टार्नशिप कर्स खालामनानै फैनो हागोन 6 मान्थखौ देग्लायनि स्टुडेन्टनि एडमिसननि हारा बांगोनखौ सानो ना माबायदि नोंथाङा साननानै थायो आच्छा बेथ' रोखा बांखागोन खारन थांनाय बोसोरनि पासिं रेटखौ नायोबा मेट्रिकनि पासिं रेटआ 54 ना 56 बिदिमोन ओइचएस आरो मेट्रिकजों कनफिउज जाबाय मोननैजों अबेबा मोनसे 54 अबेबा मोनसे 56 मोन जियानो हक मोननैनि रेटआ बारा बेखौ नायनानै जेनेबा देग्लायथ' आरो जितु 90+ थांबाय अल आसाम माबायावनो नायोब्ला पासिं रेटआ निस्सय अब्लाथ' माने स्टुडेन्टनि रेटआ बारा जाखागोन थांनाय बोसोराव जोंहा 70+ स्टुडेन्टसा एडमिट जादोंमोन आर्ट्स साइन्स कमार्स मिलायनानै दा देग्लाय जेनेबा 90+आनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव पास जाखादोंबा निस्सय पासिं रेटआबो बारा जाखागोन आरो जितु फर्म लांफैनाया जोंहा 150 बारलांबाय दिनैसिम आं दहायसिम नायबोनायाव 150 बारलांबाय आरो एडमिसना 30+ जानानै दंखायो जोंहा माखासे डकुमेन्ट क्लियार गैजोबनि थाखाय बिसोरो एडमिसनखौ लाफैबावनो हाजोबाखै माने साननै सानथामावनो फैबावगोनखौ जोङो इनफरमेसन मोनदों जेरै देग्लाय साइन्सआव गैयाबाबो 30+आथ' मोनखागोन थांनाय बोसोराव एसे खममोन कर'नानि थाखाय आरो बिनि सिगाङाव जोंहा माने 21 मोन आरो आर्ट्सआव देग्लाय गैयाबाबो 120+ जागोनखौ आं रोखा नुनो मोनदों आरो कमार्सआवबो गैयाबाबो 20+ फैखागोन आं बेखौ माने आसा खालामनो आरो मिनिमाम आरो ना